नैबे आगसि आखाइजों थाव सोबानानै रिपर्टारखौ माबानो नागिरनाय भाइरेल जागासिनो दं रायजोफोर बे जाहैबाय खिथु सुग्रा आखाइ ना मा होनो बे जाहैबाय मानगोनां EM देरहासार सार जाय हेल्थनि EM लायो बिथाङालायनो रिपर्टारखौ सोबानो नागिरदों आरो बिनि भिडिअ फुटेजबो दंनो भिडिअ फुटेजखौ द्राम दामबाय जोंथ' मानसि मोजां नंखाया नालाय गाज्रिखा मानो गाज्रि होनोब्ला सैथोखौ सैथो जेब्ला बुङो दुनियानि गाज्रि दाबो जाय जाया लिरनो कमेन्ट गाज्रि लिरनो रेडि जाखादो लिरखादो जेखि लिरा ओरै हाबबाय ओरै कमप्लेट एक्सुवेलि सैथोआ मा देरहासार सारा बाव ना सोबानो नागिरदों ना मादों बे केमेरा खेबग्रा रिपर्टारखौ बुंदोंसो ओरैनिफ्राय गावनो दांहैबाय थाबाय नालाय EMखौनो ओरै थाना ओरैनिफ्राय खेबसो होनदों बेखौनो मा लिरहैबाय सोबानो नागिरदों गावखौ बिनिथ' रेकर्ड लादोंना सोबानो नागिरदों नै सोबाथारनो नागिरदों होननानै भिडिअ प्रुफ होनांगौब्रा दा जों बेखौ बुंलायबाय नालाय जोंहा बयनिफ्रायबो गाज्रिसिन दायनिगिरि आरो दहायहाय नैबे मानगोनां मुंख्लं बिनेस्वर सार बिथांनि बे स्टेचु सेरावहाय स्टेचु सेरथ' नङा गेटनि सेराव दाखोर बेखौ साफा खालामजोबखांनायनि उनाव दा जोंहा गोरों पर्टेलनि निउस आवलाफ्रा होलायबाय गावसोर दामनानैसोलायनो क्लिन जादों फाग्ला टाइमथ' होना माबानायनि सिगां सर'आनो जोबला बेबो बै खनसे बे मागुरमारियावबो बिदिनो प्रग्राम मोनसे खुंदोंमोन देबगलाय सारा पेन्डेल लुजोबनानै बावहाय मिथिं बिराद गिदिर खुंदोंमोन बावबो साफायानो जास्लाबला खेबनानै हैबाय बिराद दाखोर खालामनानै दोनबायलायनो ओरैनो हमनो हाथारखायो माने बिसोर इंगित होनायाबो मोजां जादों होनदों दे जाथाराबा इंगित होनांगौ बुंनांगौ बखिनांगौ खोथाया जाहैबाय नों हाबा खुंदों हाबायानो जोबाखैलायनो गेटखौ बोफायनानै गारहैबाय फुङावनो 10 मिनिटनि उनाव बिदि जागोन थिग बेबायदिनो प्रग्रामानो मैया मोनायावसो जोबदों मोनायाव बोरै साफा खालामलायखो फुङावनो माखासे मानि एरिया गासिबो क्लिनानो जाजोब्बाय दा दायो थ' मा दाय मोनगोन मा दाय मोना ओरै STआव बुंबाबो STनि खोथा बुङाखै होनगासिनो दं सोरबा मानो बुङाखै दाख्लै सिगांनिफ्रायनो बुंदों दाख्लैबो बुंदों दावराव देख्रेब सारमोन बायदियाबो बुंदों नाथाय बिसोर नुबाबो बिसोरनि थाखाय नुयै बायदिखा मानो होनब्ला दाय होथारनांगोन ना एसेबाबो जेखि बुंबाय था आं मोनसेल' खोथा बुङो बार मेगन आलौग्राफ्रा आलौ मा जायो आलौयै टाइमा मालायखौ आलौनायावनो थांजोब्बाय नालाय गावबो डेभेलप जानो रोंला मालायखौ आलौ बै मेगन आलौ जाग्राया मालाय जौखोलांगासिनो दङ गाखोलांगासिनो गावहा फासयलांगासिनो बेखौ फात्ता गैया बेनिफ्राय बेबायदि जागासिनो दङ बेखायनो जोंथ' बुङो जेसेबां आलौबाय था रागाफ्रा बारा कन्ट्रल जाथाराखैबा बुसिलाबायनानै फट' भिडिअ होलायनानैसो कमेन्ट होनांगौ होफानानै होमबा एसे रागाफ्रा खम जागोन नालाय फाग्लाफोरबायदि बे साखा खब्रैया फाम गनानै होसिन जानानै लेला लेथा होख्रावनाय बिदि होख्रावबाय थाबा मा जानो हाग्रामाया मालाय सरखार दालायलांबाय दा नोंसोर होख्रावबाय था फाग्लाफोरबायदि माखासे जिखुनु पार्टियावनो माखासे मोजां सुबुंफोरबो दङ बैफोरबो बदनामसो मोनफालायलांसै बेसाराफोर सारमोना कमेन्ट गाज्रि लिरनोबा लिरखादो जोंनाथ' बिदिनोसै नालाय जग्ला थग्ला गुथिराम बाथिराम फिसा फिसौ इउटुबारफोर नालाय बारा गोबाव बुंला दोनथ'बाय खुलुमबाय गोसो गाज्रिजों मोजांजों नायफैनाय गासिबखौबो दोनथ'बाय।